नोंथांमोनहा नुनाय बे बोराय बैसोनि सुबुंनि मुङा समरेन्द्र नार्जारी। क'क्राझार जिल्लानि दतमा ओनसोलनि एलेंमारि गामिनि रुंसारि तुलसी नार्जारी आरो जोंख्लि नार्जारीनि फिसाज्ला समरेन्द्र नार्जारीया जोनोमनिफ्रायनो मेगन नुयै नङामोन। दुलाराय आसामावनो बर' थुनलाइ आफादनि दैदेननायाव बर'फोरा इं 1974 मायथाइयाव रमान हांखो दाबिनानै सोमावसारदोंमोन। बै समनि दैदेनगिरिफोरनि खावलायनाय बादि समरेन्द्र नार्जारीयाबो रमान हांखोनि सोमावसारनायाव गोख्रोङै बाहागो लादोंमोन। नाथाय इं 1974 मायथाइनि 19 नभेम्बर मंगलबार खालि क'क्राझार सोहोरनि भातारमारि लामानि शान्ति नगराव सोमावसारनायाव बाहागो लानाय समावनो पुलिसनि गुलियाव गावनि मेगन थाइनैखौ खोमानानै लानो गोनां जादोंमोन समरेन्द्र नार्जारीया। बै समनिफ्रायनो बिथांनि थाइनैबो मेगना खाना जायो। मख'जाथावदि बिथाङा PTCA नि मुङाव बै समाव एबसुनि मावथिफोरजों बुजानायनि बाथ्राखौबो मख'यो। आंनि मुङा समरेन्द्र नार्जारी। आं बे एलेंमारिनि जोनोम। आङो जोनोमनिफ्राय बर' हारि हिसाबै बर'खौ ओरैबायदि मोजां मोननानै बा जाथिखौ खांनांगौ बोखांनांगौ होननानै रमान स्क्रिप्ट आन्दलनाव आं बारसोमहैनानै खासिमारि स्कुलनिफ्राय जोङो आन्दलन खालामनानै क'क्राझारसिम थांनांगौआव थांनानै आङो 1974 सननि 19 नभेम्बर मंगलबार खालि जोङो आवगायनानै थांनानै शान्तिनगर रडआव भातारमारि रडनि शान्तिनगराव आंखौ पुलिसफ्रा बेंथानानै जों बेहाय मोगा मोगि जानायाव जोङो 3 इन्जुर जादों। सासेयाथ' जायगायावनो थैदों, सासेल' नङा सासे जायगायाव थैदों गोदोनाव गावफ्लंजानानै, ओमफ्राय सासेया फेन्दा खिथायाव गावथारजानाया हस्पिटालाव थैहैदों। ओमफ्राय आंबो थैनोमोन, आंबो थैनांगौआव आं मेगन गावख्ल'जानानै आंनि नैबे आलायारन स्कुलनि हेडमास्टार सारा आंखौ बोरैबा नुनानै आंखौ बाङालिफोरनि सारिखौ लानानै आंखौ मेगन खाथेनानैबाबो थोआखै, थैनांगौ न'आव थैनोसै होननानै आं बुंनायखाय आंखौ न'आव लानो फैनानै खारखोमानायाव पुलिसफोर होसोनायाव फैजोबनो हायैयाव फाथैबारियाव आंखौ दोनखोमानानै गदों। नाथाय फाथैबारियाव दोनखोमानानै आंहा सासे फंबाय असे दंमोन। बे फंबाया होनदों, मानो जानला मोनला लांनानै फोथैद्लाहैनो, मेगनाव नांबालाय मा जानो, माबा मोनसे जायो खोमा होननानै उन्दै डाक्टार नागिरबाय। बाङालि सेंग्राखौ मोनबाय। बे बाङालि सेंग्राया आंखौ आंनाव सोंबाय, मा आंनाव सेलेन होनो नागिरबाय, दा हो आंनो माबा मोनसे टेब्लेटल' जाहोदो, बे टेब्लेट होननानै बुंनानै हाबाब बे मानसिखौ लांनानै नोंसोर फोथैहैगोनसो, नोंसोरो गभर्नमेन्ट सिकित्सा जाथोंसै, आं दोनहैनोसै बेखौ हस्पिटालसिम होननानै आं थेला लायनो होननानै बे गथ'आनो थेला लायनानै आंखौ लांदों। ओमफ्राय बे थेला लांनायाव आं थांनायाव आङो सौथारगोन होननानै आं एसे थाल दंखायोखा, आद्रा खिद्राबा बिसोरो राइफल खुन्दाजों सौथारना फोथैयो होननानै राव होयै थांदों। मरिस होननायखि मरा नाय, आंबो राव होबाय। आनान होननानै आंखौ थाबनो आथे बेथे डेड बडि माबा दंना बिसोरनाव, बेड दं, बेहाय थिखांनानै आंखौ लांनानै हस्पिटालाव लांबाय। हस्पिटालाव आथे बेथे आंखौ सिलाय धुलाय खालामनानै आं बेहाय थाबाय। बेहाय थानानै आंखौ 2 घन्टासोल' दोनदों, ओमफ्राय धुबुरियाव लांदों। आं थैबाथ' धुबुरियाव जर्सआव थाङाबानो गवा नालाय, बै गोथैखौबो लांफानानै आंखौ लांबाय। लांनानै आङो धुबुरिनि डाक्टारजों रायज्लायनानै धुबुरि डाक्टारा आंखौ गुवाहाटि मेडिकेलाव लांदों। गुवाहाटि मेडिकेलाव लांनानै आंखौ 31 दिन दोननायनि आंखौ गुवाहाटिनिफ्राय जेलारा आंखौ क'क्राझार जेल होननानै लिरनानै हरबाय। एस्कर्ट हरबाय। एस्कर्ट हरनानै एस्कर्टआ आंखौ दोनबोबाय। एस्कर्ट हरनानै दोनबाय आंखौ फैगौमानियानो जेलानो बन्द' जाबाय, आंखौ सोआखिसै, लकआपआव सोहैबाय। लकआपआव सोहैना आंखौ दोनहैबाय। अखानायै दिहुननानै दाना आंनि फंबाय गौरिया रायलायो, चरन नार्जारीखौ लोगो हमनानै रायलायबाय। चरन नार्जारीया दाना मेगन खानायखौ बहाय लांना मा जानो होननानै SDCआ बै समाव DC गैया, बे समाव डिस्ट्रिक्टआ जाथ'वाखैमोन। ओमफ्रायसो आंखौ SDOआ आंखौ नायनो लेंहरबाय। नायजाहोबाय आं, हाब नांला
धुबुरियाव जेल खालामनो हानाय नङा जेलाव थाहैनो हानाय नङा बे थाथोंसै बहाय होननानै दोनबाय आंखौ सिभिल माबायाव दोनबाय दोननानै आंखौ आरो हस्पिटालाव लांफिनबाय हस्पिटालाव 11 दिन थानानै दाना गौरिया आंनि फंबाय गौरिया नाजायै सरन नार्जारिया आंखौ रिलिज खालामना होबाय फरेनाव थांनांगोन बेहाय सिकित्सा जा दस्रायाव थांनांगोन होननानै सरन नार्जारिया हेल्प खालामनानै आंखौ हरनानै आङो कचबिहाराव थांबाय कचबिहाराव थांनानैबो 15 दिन थाहैबाय आं जायाखिसै दाना इउपिआव कचबिहारनि डाक्टारा आंखौ होनबाय सासे डाक्टारजों नायजाबाय आङो नायजानानै सासे डाक्टारा होनबाय कलकातायाव थांसै नों होनो दाना सासे डाक्टारजों नायजाबाय आं कलकातायाव मानो थानो कलकातायाव जेसेबां थांनांगौ गुवाहाटियाव मावजोबखायो दा थां कचबिहाराव कलकातायाव थांबाथाय नोङो फैफिननो मोननाय नङा दा थांथार जिबनाव थां नोङो ओमफ्राय सोरबा सासे डाक्टारा होनबाय पुनायाव महाराष्ट्र हाबाब महाराष्ट्रआव थांनो होनना फैसा दं होनबाय डाक्टारा हाया थां माबायाव इउपिआव सितापुरावबो सेकेन्ड फेमास आइ स्पेसियेलिस्ट डाक्टार दं होननानै बेहाय थिनहरनायाव बेहाय थांदों आङो बर' आंबो सासे बर' हिसाबै बिमायानो आंनि बर'खा आंनि साफ्रोमबो फिसाफ्राबो बर' जेरै नोंसोरबो जेरै बर' हारिया थांना थाबाय थानो लुबैयो आं बर' हारिया आं जे आन्दलनाव जेसेबां खाना जानानै थादोंबाबो आं एसेबां दुखु गैया दुखु दंबाबो आंनो फिसाफोरनि बा बर'फोरनि थाखायसो आं खाथिदों हिसाबै आं दा गोसोजों माबादों नाथाय आंनो कम्पेनसेसन बाथ्राफोरखौ आंनो जथेस्थ' आं नांगौब्लाबो आंनो दा जाथावथाव मानसिबो गैला नांला होननानै आं साननानै बुंनानै दङ सना आंहा सोर दंबावो ना बिसिबो गैला रावबो गैला आं गथ' गथायफ्राबो बिलाइ हरजोबनांबाय नाथाय दंब्लालाय फिसाफोरनोबो आङो एफा हरनो हागौमोन आंनि अनुदान बिफानि मोनसे आशिर्बाद मोनगौमोन नाथाय गभर्नमेन्टआनो जुदि आंखौ मोनसेबो अननायखौ गैयाबा आं सोरनाव बिनानै मोननो खुनु कम्पेनसेसन गैया थाइसेबो गैया नाङा होनो साननासो थाबाय आङो नाथाय आं ओरैबायदि सानदों नैबे फैगौ बिथांखियाव आं खोनासंनो होननानै आफा इसोरनाव आं बोर बिगासिनो दं बर'नि हाल साला प्रमद बर' सारा बर'खौ माबायदि खालामखो बेखौबो आं गियान एसे दं हिसाबै आं साननानै मोनबाय ओमफ्राय दिनै बिटिसिनिफ्राय जे मा डेभेलप जाबोदोंमोन बेखौबो आंबो एसे मोनथिबोबाय बिनि गेजेरजों माबायदियाव थायोबा माबायदि जागोनखौ आं एसे जानला मोनला जाम्बाबाबो सानहरबाय मोनखानाय जिनिसखौ माबोरै हगारजोबखो जेनेबा बेफोरखौ अनेक साननानै आं दा फैगौ बिटिसिखौनो फैफिनबा हामगौ साननानै दङ सनाफोर नोंसिनि रमान स्क्रिप्ट आन्दलनखौ दैदेननाय समावहाय नोंसिनि दैदेनगिरिया सोर बे समाव कनकसन नार्जारिया जोंखौ दैदेनदोंमोन कनकसननि संक्रान्तआवनो जोङो सोरबा लावथिजों कि सिलाइजों बुलायनो हायो काश्मीरनिफ्राय जों फैनानै क'क्राझाराव पिकेटिं खालामफैनायाव बेहाय जोंखौ लावथि लानाय नुजोबनानै पुलिसफ्रा हयथ' जोंखौ गावदों साथाम थैदों आंबो थैनांगौमोन आं थैयाखै मेगना नोंना खेबसेयैनो धंस जादों माने जोङो गुलियानो डाइरेक्ट नांखादों औ नैबे आगसि लेफ्ट साइडआव नैबाव नांनानै ओरै मेगनजों ब्लड ओंखारलांदों गुलिया दा बेहाय आं थैगोन होननानै न'आव लाबोदो होननानै आंनो फंबायखौ बुंदोंमोन ओमफ्राय मेरला मोनसे बिख्लु गासैबो बग्लाजोबनो हायो होननानै नायनानै बाङालि गथ' डाक्टार लाबोनानै बे दालांखा जि मोजां खोथा रायलायबाय बियो नोंसोर फोथायहैगोनसो आं बेखौ पुलिसफोरनो आखाइयाव गथायगोन पुलिसा माने गभर्नमेन्ट सिकित्सा जागोन होननानै आंखौ बे गथ'आनो लांबाय थेला लायनानै गाव लांना दाना पुलिसफ्राबो आंखौ सोरखौ लाबोदोंलाय नोंसिनि गुलि नांनाय गथ' मेगनाव नांनाय गथ' बाग्रायनानै थाहैनायखाय आङो अननानै डाक्टार खानायाव लांनो नागिरदों होननाय लाबो होननानै आंखौ लांनानै आथै बिथै लांनानै क'क्राझाराव आंखौ सिलाय धुलाय खालामनानै 2 घन्टासोल' दोनदों ओमफ्राय धुबुरियाव लांदों धुबुरियाव आङो साननै थानानै गुवाहाटि मेडिकेल कलेजाव आंखौ लांदों मेडिकेल कलेजाव आं
लांनायनि सिगांनो धुबुरीनि डाक्टार बुंदों सार मोर अपारेशन ইয়াত হ'ব না নাই আপনার অপারেশন মই কৰিব নোৱাৰিম মই মেডিকেললৈ লৈ যাম কেতিয়া লৈ যাব ছাৰ এই গাড়ীটো বেয়া আছে ওই বিয়াৰ কাৰণে মই গেৰেজত সোমাইছোঁ মই গেৰেজৰ পৰা আহিলেই আপোনাক লৈ যাম होनबाय लांबायबो गमामायैनो दाना लाङै लाङै लांनानै सहैबायबो आंखौ एखे गांखङाव हमनानै थाखो थाखो मोनसे थाखोथाय बाहाय थिखांहैबाय ओमफ्राय दाना लखन दत्त सारनि आखायाव गोलैहैबाय आङो लखन दत्त सारा होनबाय আপনি পয়সা আনিছে স্যার মোর লগতো কেনেকৈ থাকা থাকিব মইতো আন্দোলনহে আহিছিলোঁ মই থকাটো লৈ অহা নাই না তেনেহ'লে চিকিৎসা কেনে হ'ব दाना मिलिटारिफ्रा दं नालाय आंखौ आं जेलावसो जोबजानाय बादि जाबाय नालाय ओमफ्राय बिसोर मा रायलायखोथाय गभर्नमेन्ट चिकित्सा दे थैदिया दोनहैबाय आं आयौ हरसे थोलो थाम्फै अरला आं बिसिना गैया खामफ्लाय फिसायावसो फुथुहैबाय आंखौ मेगना बे समाव नुखाला गैखाला बे जायगायावनो गैखाला नोंथ' लांनायखौ जेबो मोनथिया बै समाव आं थाला दङ थैयाखै माबा सेन्स जायाखै नोंखौ एरेस्ट खालामनानै गावसोरो माने मेडिकेल ट्रिटमेन्टनि थाखाय लानानै थांबाय आरो माबानिफ्रायनो क'क्राझारनिफ्राय धुबुरीसिम लांनायावनो होनलांदों राजनीति घटना तो এনেকুৱা হ'ব নালাগিছিল চাচোন চা এনে মানুহ এনে অন্ধ হ'ব লাগে নেকি যত টাউন বাবুই কৰিছে যাবাই এই বেঠা থংহতে এনেকুৱা মোৰ আগত কৈছে কিন্তু মইতো কি ক'ম মোৰতো উপায় নাই होननानै सानलांबाय आं बाबु कापिल दाना थांबाय थांनानै आंखौ दोननानै आङो जाबाय 19 20 21 22 थारिखआवसो आङो बेड मोनबाय गुवाहाटियाव बेड मोननानै ओरैबायदि जोथोन मोनदों आं गुवाहाटिनि नोंसोरबादि बाबा कापिल नोंसोरबादि लेखा गोरों गथ'फ्रा आंखौ सब समाय नायो हाबाब ओरैबादि जादों होननानै जानाय लोंनाय होयो ओरैबायदि अनजाथाव यानो जादों जाफुंनाय बादिखौनो आं बहा मोनखो जेनेबा रौमाननि अनगायै माथो देबनागरिसो फैबाय ना डिसप्लेसखासो रौमानखौ जोंनो नांगौ होननानै जोंहा गोदो बर' हारिया आसाम माबाजोंसो स्क्रिप्टजोंसो फरायदोंमोन नालाय एसामिस आखरजों बे आसामनि बा असमिया आखरा 40 गाहाम जायो नालाय बेखायनो जोंनि सानगिरिफ्रा जोंनि कनकसन नार्जारिखौनो बुंबाय आं जेनेबा बेनो लिड खालामदोंमोन नालाय 26 आखरजोंनो जाजोबो 26जोंनो जोङो फरायनो होननानै डिमान्ड खालामदोंमोन नाथाय मोनाखिसै देबनागरिखौसो मोनबाय देबनागरियाबो एखे बै असमिया बादिखाना आखराबो बिराद लिरनो बाथावथाव इंलिस बा सलादें जायोमोन दा मोनाखिसै नालाय माथो खालामबावनो बाबु ओमफ्राय एस'सियेट लेंगुवेजबो जों मोनखाबायमोन असमियानि आखरजोंनो जों लिरनो होननाय बर'नि खोथाजों लिरनो मोनखाबायमोन एस'सियेट लेंगुवेज हिसाबै मोनखाबायमोन इउटिएनएलएफ दाखांनानै जेबो जायाखिसै एबसु बे समाव पिटिसियाबो दंथारो जोंखौनो पिटिसि होननानै जोंखौ नैबे दैखरावनो जोंखौ बुलाबायदोंना एबसुआ जोंखौ एबसुआ जोंखौ बुनानै मा डेभेलप खालामखो माथो फाननायफ्रा फानगासिनो दं एबसुआ दाना प्रमद बर'आनो एबसु जाबाय हेडमेन बेनो माथो बर'खौनो मोनसेबो खेल खालामा माथो फानगासिनो दं आं रायबायसै आं मोजां मोनाखिसै माब्ला सरखारनिफ्राय बा संगठननिफ्राय मोनफेरबोदों नामा गैया खुनु कम्पेनसेसन गैया नाथाय बर' हारि हिसाबै बर' थुनलाइनिफ्राय आंनो खुनुरुखुम मुलि जानो आन्था आंनो 25,000 होदों बेल' आं गुवाहाटियाव 31 दिन थादों धुबुरीयाव साननै थादों बेहाय रावबो दं जोंनि दतमानि बर' थुनलाइनिफ्राय आंखौ रावबो नोजोर खालामनानै नायाखै नाथाय गसाइगाव साब डिभिजननिफ्राय मालाय गसाइगावनिफ्राय इन्जुर जानाय साबामोन धुबुरीयाव आंजोंनो लोगो मोननाय धुबुरीनि नार्सआ ओरैबायदि गाबदों जोंबादि गिदिर मानसिखौ नुनानै हाबाब थैजोबसिगोन नामा बर'आ होननानै बर' नार्सफोर ओरैबायदि गाबदों आं धुबुरी डाक्टारखौ होनदों স্যার মইতো কি কৰিম আপুনি মোক চিকিৎসা কৰক অকণমান হ'ব আপুনি কি কাম কৰে মইতো কি কাম কৰিব জানো মইতো গাঁও পঞ্চায়তৰ মেম্বাৰ হে
मेम्बारानो आंखौनो मान होलांबाय दाना सिनेन आथिं थोंनै गुरुबदों लावथि खुबैहरदोंनो बियो थफियाव नांनानै मालाय ख्रुब आथिं थोंनैबो गाबना ओमफ्राय दाना आंखौथ' इन्जुर होननानै मिथिगौ माबाया होनबाय डाक्टारा गोथौफोरनि डाक्टारा सर मोर ऑपरेशन याद होगो नाकि मोर तो ऑपरेशन अपना करिब नवारी मैं मेडिकल लई जाम मैं मेडिकल लई कोले अपनी मोर छात्र बंधु आसे ताते बय लोक पाम साम होय नाकि हय सर नै बे आंनि डाक्टार गेसाव आरो बै जोंनि उमा नार्जारि बेसोर मेडिकेलाव फरायगासिनो दंमोन नालाय बिसोरनो आंखौ जोथोन खालामनो मोन्दों ओमफ्राय र' मोर गेरेसरफोरा गारि आहैलै आखमा लय जामबाय लांबायबो लांनानै दोनहैबाय दाना बै सिनेन आथिं बायनायखौबो आंजों हरफाबाय आंखौ गोजौआव फुथुबाय गाहायाव सिनेनखौ फुथुबाय सिनेना थाङै थाङै थांनानै बै हावलि मोनहांबा आदालै आं हासु ओंखारदों हासुहरलै होनबाय आं नार्सफ्रा बुंहरखाबाय नै नोंहाथ' मेगन दं नै बेहाय दै गांबा दै लोंनो होननानै दिंग्रायाव हरखाबाय ओमफ्राय आंखौ नार्सफ्रा गाबै बुंबाय नै दिंग्रि दोनखाबाय दा गांबा लों दे आदा जागोन होननानै थाथ'दो सोना आं थांसै होननानै आं बिदाय लाबाय थाङै बैयाव सहैबाय आदालै हासु ओंखारदों हासुहर सानैजों रायलायबाय बै गारि माबायाव कैसे सार मुथि बोलाय अलायसै बोलाय मुथिनो जाबाय मुथिनो थांबाबो मुथिनो ओंखाराखिसै बाहाय आं बाबु नोङो दहाय नार्सफ्रा जारौमोनहा नोंनो दै हरदोंना हराखै बे दैखौ नैबे टलपेटआव होना लानोसै टलपेटआव होनानै दसे लानोसै हासु ओंखारा नायनि आं कट बन्द' जानो नागिरदों बाबु होननानै ओमफ्राय होना लाबाय बे हासुबायलै आदा हासुबाय जाबाय बे रखम थांदों आङो रावबो सासेबो जोंखौ धुबुरिबाबो नायाखै माबाबो गुवाहाटियावबाबो नायाखै जोंनि दतमानि प्राइमारि बर' थुनलाइ आफादनिफ्राय लानांगौमोन ना नैबे जोंनि आनसलिकनिफ्रायसो लानांगौमोन नालाय आनसलिकआनो जेबो आखायाव लायाखै 1974 टिउसडे